चिरां जिल्लानि सदर काजलगावआव चिरां जिल्ला बनस'नि गायसनथाय सान फालिदों। बे हाबाफारियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्ला बनस'नि आफादगिरि मार्कुस नार्जारिया। हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु बनस'नि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारिया। बाहागो लानानै बनजित मनजिल बसुमतारिया फोरमायोदि खम समनि गेजेरावनो बर'फोरनि देरसिन सिमां बड'लेण्डखौ भारत सरकार आरो गासै मुलुगावनो मिथिसार होनो हादों। दिनै 16 मे बियो चिरां जिल्ला बर' माहारि फरायसा आफादनि जि जोनोम सान थांनाय 2022 नि 16 मे खालार खालि चिरां जिल्ला बर' माहारि फरायसा आफादखौ बिजनियावहाय दाफुंनाय जादोंमोन आरो दिनै बे जोनोम सानखौ जोङो काजलगावआवहायनो खुंफुंनाय जाबाय आरो बेयावहाय जोंहा चिरां जिल्लानि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो जोंहा मिरुनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोन सौफैनो हादों आरो जों बे 4 बोसोराव जे जोंहा बर' माहारि फरायसा आफादा गोदान भाबै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जे एक्सपिरियेन्स गैयामोनब्लाबो दिनै बे 4 बोसोरावहाय सोलोंबोनानै दिनै मोनसे स्टेजाव फैनो हाबाय आरो जों बर' माहारि फरायसा आफादा बे 4 बोसोरावहाय जोङो जोंनि नाजानायजों आरो प्लास जोंनि बे बनसुनि जि इन्टेलेक्चुयल्स माने पेरेन्ट्स बिथांमोनजों जोङो गोबां सावरायनायनि गेजेरजों जे हायो जों बे 4 बोसोराव जों गोरलैब्लाबो जों जोंनि नाजानायनि गेजेरजों जों भारत सरकारखौ जों मिथिसार होनो हादों आरो सारा जोंनि भारतआवनो सारा पृथिबियावनो जे बर' हारिनि जि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट सोरजिनायनि जि थांखि बे थांखिया जोबनानै थाङाखै बेखौ जोङो फोथांनानै लाखिनो हादों आरो बेखौ जोङो गोथाङै जे बर' माहारि फरायसा आफाद हिसाबै जोङो बेखौ फोथांनानै लाबोबाय थानो हादों आरो फैबाय थानाय समावबो जों लांबाय थागोन। जोंहा दिनै जोंनि सोमावसारनायानो बर' माहारि फरायसा आफादनि गिदिरथार मोनसे थांखि बे सोमावसारनायनि जि थांखि बेखौ जोङो दिनै जों दिल्लीयाव गोबांबार जोङो more than 4 times जोङो सोमावसारनायनि बे हाबाफारिखौ लादों आरो जों प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौबो बर' माहारि फरायसा आफादा दैदेननायजों लोगोसे दिनै गोबां बर'नि आफादफोर बुद्धिजिबि बिथांमोनखौ जेरै जोंहा बारग' MP सानसुमा खुंगुर बसुमतारि आरो बर' राइटार्स एकाडेमिनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि बिथांमोन आरो एक्स भलन्टियार्स फर्स आरो एक्स BLD एक्स NDB बिथांमोनखौ लानानै बनसुआ दिनै प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ लोगो हमनो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि बर'फोरनि सिमाङा आलादा सेपारेट स्टेटआ दासिमबो बर'फोरनि बिखायाव दाबो दिनै थांनानै दं आरो बेखौ ग्रेटार पलिटिकल सलिउसनखौ जोंनो बर'फोरनो होनांगौ जों बेखौ बिथांनो जों फोरमायदों आरो बेजों लोगोसे बे बर'फोरनि जि सिमां बे सिमाङा फिसा मोनसे काउन्सिल नङामोन दा बे जोंनि आलादा रायजोनि थाखायनो बर'फ्रा more than 5,000निबो बारा दिनै सेक्रिफाइस खालामबाय मुंख्लं जानांबाय गतिके जोंनि लं स्टेन्डिं डिमान्ड जे पलिटिकल सलिउसन टु द बर'स बेखौहाय दिनै प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ जों थाबैनो बानायनो थाखाय बनसुनि दैदेननायाव जोङो खावलायहैनाय जादों दिल्लीयाव आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै गोबां मिनिस्टार्सफोर दं दिनै दिल्लीयावहाय बिथांमोनखौबो जोङो दिनै खावलायहैदों आरो बेजों लोगोसे गोबां नर्थ इस्टनि चिफ मिनिस्टार्स बिथांमोन जाय सा सानजा भारतनि ट्राइबेलनि चिफ मिनिस्टार बिथांमोनखौबो जोङो जोंनि बनसुनि जे सोमावसारनाय थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय दिनै सापर्ट होनो थाखाय जों बिथांमोनखौबो जों डिप्ल'मेटिकेलि जों गोबां लोगो हमदों आरो बेजों लोगोसे जोंहा भारतआवहाय गोबां स्मलार स्टेट फिसा रायजो बिग्रा बिथांमोन दं बिथांमोननि स्टुडेन्टस लिडार्सफोरजों लोगोसे बिथांमोननि पलिटिकेल लिडार्स बिथांमोनजों जों जयैनो सावरायनानै जों गोबांबार जोङो माखासे मेम'रेन्डामजों लोगोसे गोबां जोङो दिल्लीयावहाय मिनिस्टार्सफोरखौ लोगो हमनो मोनदों आरो बेयावहाय जोंनि बे स्मलार स्टेटनि डिमान्ड कमिटि जेनेबा जेरै जोंहा मनीष तामां बिथां दिल्लीयावबो जों बिथांखौ लोगो हमदों जिहेतु
बनसुआ गोदानब्लाबो जितु स्मलार स्टेटनि माबाया डिमान्ड बर'फोरनिया बे बनसुनि आखायावल'सै गतिके जोङो बिथांमोनजों लोगो नांनानै ज' खामानि मावनायनि जि पलिसि बेखौबो जों बिथांजों रायलायदों आरो बेजों लोगोसे जों रिसेन्टलि दार्जिलिंआव थांनानै जोंहा दिनै सन्जय तुलुं बिथां जाय माने चिफ कनभेनर जोंना गोरखालेण्ड डिमान्ड कमिटि बिथांखौबो जों लोगो हमदों आरो फिउचार प्लानावहाय जों बेसेबां स्मलार स्टेट फिसा फिसा रायजो बिग्रा बिथांमोन दं बिथांमोनजों ज' जानानै जों खौसेयैनो जिहेतु माने स्मलार स्टेटनि जि डिमान्ड बेखौ जोङो स्ट्रंगार हिसाबै माने गोरासिन हिसाबै लांनो थाखाय जों सावरायबाय थादों आरो बेजों लोगोसे जों आसामावबो जे जोंहा दिनै आलादा रायजोखौ बिनो थाखाय जों बुहुतबार जोङो धरनाबो होबाय आरो माखासे समावहाय थांनाय प्रिभियास गभर्नमेन्ट 2005आवहाय जोंना मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जि धरना डिमान्ड बेखौ बिथांमोना पुलिस प्रसेसननि गेजेरजों दिनै खालायहोआखै थेवब्लाबो जों जुजिदों नाजादों आरो बियो जोंनि थाखाय ग्रेटार मोनसे एक्सपिरियेन्स जादों दे सारा माबायावहायनो भारतआवनो मिथिनो मोन्दों दे जोङो साक्सेसफुल नङाब्लाबो जिहेतु डिमान्डआ दं नारा नाथा जालायनाय आरो दिल्ली बादियावथ' जोङो जेलावबो जोबजादों बेफोर मोनसे जारिमिनारि मोनसे जोंनि थाखाय एक्सपिरियेन्स दा जोंनि बनसुआ सोमावसारनायजों लोगोसे गोबां ससियेल माखासे इस्युसफोरखौबो जों लाबोबाय थादों आरो बेजों लोगोसे जोङो एजुकेसन आपलिपमेन्टनि थाखायबो दा जों मावगासिनो जाहाथे माने इन कलाबरेसन विथ NGOs एबा इन कलाबरेसन विथ माने मिनिस्टार्सफोरजों जाहाथे जोंनि बर' गथ'फ्रा जितु गभर्नमेन्ट स्कुलाव फरायनायफ्रा जाहाथे मोजां मोनसे माने एडभान्स एजुकेसन सिस्टेमखौ मोननो हायो आरो जोङो दिनै गभर्नमेन्टखौबो बारे बारे जों रिकुवेस्ट खालामबाय थादों आरो फैबाय थानाय समाव जों जितु बनसुआ मोनसे टटेल रिभलिउसननि मोनसे आयदाखौ जों लादों जितु एग्रिकालचार सेक्टरावनो जाथों जितु स्पर्ट्स दामनाय देनाय कालचार सेक्टरावनो जाथों आरो मोनफ्रोमबो जितु माने बिथिङावहाय जौगानाय बर' हारिया बोरै गेरेमसा हारि जानो हागोन बेनि सायाव जों सिन्थाधारना जों खालामबाय थादों जोङो आं रिपर्टखौ मोन्दों आंनो पुलिस प्रशासननिफ्रायबो रिपर्टखौ हरबाय थादों जिहेतु बे बिथांमोनहा माखासे एक्टिभिटिस लादों नाथाय बिथांमोना जे एक्टिभिटिस लादों बिनि सायाव आंहा बुंनांगौ गैया नाथाय बिथांमोना जिहेतु बनसुनि बनाफाइड मानसि नङा बिथांमोना एक्सपेल जानाय जितु बनसुनि संबिधानखौ मानिनो हायियाव बिथांमोनखौ जोङो एक्सपेल खालामनाय जादों आरो बेवहाय गोबां इन्टेलेक्सुयेल्सफोरनिफ्राय आरो पाब्लिक कमप्लेन जोंनाव फैदों माने बनसु होनोब्ला जों फाउन्डार हिसाबै रनजित मन्जिलनि जि बनसु दैदेननाय बिथांमोना बेखौ सिन्था खालामो इभेन पुलिस प्रशासननिफ्राय कमप्लेन फैदों खिन्थु बिथांमोना दंफां गायनायनि नामाव माखासे बेफारि बिजनेस खालामनाय माने फालांगि खालामनाय बे रिपर्टआ फैदों पाब्लिकफोरनिफ्राय सोरनावबा फैसा दाबिनाय मानाय दा बे जिनिसखौ जोङो ओंखायनो बेनो जोंनिया मोनसे फोरमाना बेनो जिहेतु बिथांमोना माखासे बनसुनि जि संबिजितनि बनसुनि जि प्रिन्सिपल्स आइडियलजिसनि एगेन्स्टआव बिथांमोना खामानि मावनायखाय बिथांमोनखौ जों एक्सपेक्ट खालामनाय जादों खोथाया जाहैबाय बनसुआ जोनोम जादों बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बर' हारिनि मोजांनि थाखाय आरो बर' हारिखौ जोङो मोजां मोनसे समाज दानायनि थाखाय जोङो दिनै बनसुआ बर' हारिनो बेसेबां जों लाबोनानै होनो हायो बेनि थाखायसो जों जोनोम मोन्दों बनसुआ सोरबा जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ नङा होमबा बेफोरखौ जोङो दन दाबि खालामनानै फैसा खांनाय एबा दंफां गायनायनि नामाव बेफार फालांगि खालामनाय सोरनावबा 50 सोरनावबा 100 थाखा सोरनावबा 1000 थाखा 50,000 सोरनावबा 5,000 फैसा बिदि बिनाय नङा दा बेफोर कमप्लेना जोंनाव फैदों खिन्थु बिथांमोननि जि एक्टिभिटिस मावदों मादों बिथांमोना बनसुनि नङा आं सारा पाब्लिकनि गेजेराव आं बेखौनो फोरमायनो सानदों दि बिथांमोना मावदोंब्लाबो बनसुनि बेनाराव नङा बिथांमोनखौ जों पाब्लिकलि होनखादों आरो जोङो पुलिस डिपार्टमेन्टआवबो जोङो DGP गासिबो जों रिपर्ट होजोबखादों दि बिथांमोना अलरेडि बनसुनि संबिधान बादे बिथांमोना एक्सपेल खालामजानाय आरो माबा मोनसे बिथांमोना बनसुनि नाम लानानै इलिगेलि बेफोरबादि मावदोंब्ला बेवहाय बनसु हिसाबै जोंहा बेयावहाय दाय गैया आरो बेखौ जों एडभान्स जों बिथांमोननि इलिगेल माखासे खामानि मावबोबाय थानायखौ नुबोनानैनो बै समाव जों बिथांमोनखौ बनसुनिफ्राय जोङो साइडलाइन खालामनाय जाखादों जाहाथे जों गोथार मोनसे मिजिं लानानै जे मुंख्लंफोरखौ मान बावनानै मुंख्लंफोरखौ सनमान होनानै जितु गोथार मोनसे बनसुआ जोनोम मोननाय आफाद बे आफादखौ जोनोम होदों जोंनि बारग' बर' हारिनिनो दैदेनगिरि बिथांमोन जेरै एक्स बेल्टि बिथांमोन एक्स NDB बिथांमोन
दिनै बारग' एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो गोबां बर'नि बुद्धिजिबि बिथांमोनहा जिहेतु बर' हारिखौ बर' हारिनि जि सिमांखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जोनोम होदों आरो बे मोनसे गोथार सानस्रौ आरो सानस्रिजों जोनोम मोननाय बे बनसुखौ सोरबा साफा सानै बेक्ति सार्थनि थाखाय बेफार फालांगि खालामग्रा बेक्ति इन्टारेस्टनि थाखाय खामानि मावग्रा आफादनि मुं लानानै बिथांमोननिफ्राय जानगाराव जि जों दोननायनि जि पलिसिखौ जोङो मावबाय आरो बिनिफ्राय जों बैफोरबायदि मावनायखौ जों माने एक्सपेल खालामनानै जितु बनसुखौ जों बासायनानै दासिमबो जों फोथांनानै दं बे जों गोथार सान्थौ आरो सान्थिजोंसो बनसुआ दिनै नोजोर बोनानै थांगासिनो बै सोरबा साफा सानै बनसुनि नाम लानानै खामानि मावदोंब्ला रायजो राजा बिथांमोना एसे सिन्था खालामनानै नाय सालिजारि खालामनानै नाय बिथांमोना बनसुनि सोद्रोमा नङा एबा बनसु बेनारनि नङा बिथांमोनखौ जोङो एक्सपेल खालामदोंमोन आयेननि बाबै संबिधान बाबै जिहेतु बनसुनि प्रिन्सिपल्स एन्ड आइडिय'लजिखौ मानिनो थाखाय नाथाय बिथांमोना बे बानाया दिनै ग्रुपिजम बानाय जिहेतु जोंजों दानि जि एक्जिस्टिं जाय माने जाथिनि थाखाय मावनो ओंखारनाय बनसुखौ बिथांमोना डिस्टार्बेन्स होबाय थादों एबा माने बनसुनि एगेन्स्टआव बिथांमोनहा माखासे खामानिखौ मावबाय थादों बर' माहारि फरायसा आफादा बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जाथिनि थाखाय मावनायाव जेब्लायबो जों बयनोबो सुबिदा होदों आरो चान्सेसबो होदों आरो बिथांमोनखौ जों बै समावनो होनदों जे बिथांमोना गासिबो इच्छा जानानै स्प्लिट जायाखै सोरबा बेक्तिनि थाखाय माखासे पार्सनेल बेनिफिटनि थाखाय बिथांमोना बिसोरनि खोथाजों थांनानै गोजावफादों माने बारजों बुखारजादों नाथाय जोङो जाथिनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बिथांमोनखौ होनदों बिथांमोना जि पस्टआवनो दं फै मावफैफिन बयबो मावनो थाखाय बयहाबो मोन्थाय दं आरो बर' हारिखौ सिबिनायाव बेयाव राजनितिकनि खोथा गैया पलिटिकेल पार्टिसनि खोथा गैया धोरोमनि खोथा गैया बेयाव बयबो मावनो थाखाय मोन्थाय दं थांनाय 7 फेब्रुवारि खालार खालि 2022 बड'लेण्ड इउनिभार्सिटि खाथिनि जि मुंख्लंफोरनि जिरायसालियावहाय जों बिथांमोननि बोर आरो आशीर्बाद लानानै आरो बर' हारिनि बारग' बिग्रायारि बिथांमोननि आशीर्बाद लानानै जि जोनोम मोनबाय बे बनसुआ अरायसिम थांनानै दं आरो थांनानै थागोन जेब्लानासिम जोंनि जि फाउन्डार बनसुआ दैदेनदों बे बनसुआ जेब्लायबो जाथिनि थाखाय मावगोन बेवहाय खुनु फेक्टर दिनै स्प्लिट एबा दिनै बै एक्सपेल खालामजानाय हान्जाया मालाबा बेखौ दबथायनो एबा बोखावनानै डिस्ट्रय फोजोबस्रांनो हानाय नङा लायन इज ए लायन सिंहआ सिंहखा हारसिंबाबो बे सिंहखा बेसेबांखि सियाल गोथांफ्रा जमा जानानै बेखौ एटाक खालामनो चान्स लाया मानो बे मालाबाबो सिंह मासेजों हाया लायन इज ए लायन बे सिंहआ सिंहखा ओंखायनो जों बनसुआ जों बै सिंहआनो बेयाव रावबो जोंखौ फैनानै बै खांसियालफ्रा लोगो नांबाबो जोंखौ एटाक खालामनो हानायनि खुनु चान्सेस गैया